Masa Aduh. Guysman माथो रावबो नायथाराखै फैयाखै अ हेलौ सोरबा फाइल रुजुना बायबामोनहाय हेलौ फाइलार हेलौ फाइलार हेलौ होनदों फाइलार सान्दुं गोसाथार जनासो दोङो जाथ'वाखै दहाय फुङाव जानायानो दालि दोना फुरखायखौबो जिहरदो मा ओंख्रि जादों मा ओंख्रि जाखैदे होखादो नोंबो फाइलार माबा दालि थांफिनबाय खोमालै थांफिनबाय खोमा न' दे जल्दी एबार रावबो फैथारा ओंख्रि जाखै हानाय एखनिबो फाइलार मिनिदो फार्स्ट टाइम दिनैसो लाइफआव फैबाय आरो ना मोखां जि साफा नुखादों आंखौ सिलसिल चेनेल आंनि नङा आदानिसो साबस्क्राइब गैयाबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला नैबेनि देनाय फाइलरानो माथो गैला इबो थांबाय खोमा फाइलराबो फाइलर जायाखै बारा गोबाव जाखायाखै खोमा खुलिनाया इनकाम जालायनाय जाथ'वाखै आङो नायबाय थानोसै नामा ओमफ्राय नोंसोरो नायबा सचिन बर' हाय हेलौ मा जाखो सानैल' नोंसोरनि जा खोथिया फुदोंना फुवाखै फाइलर फसायबायमोनलां आंखौ फसायबाय नामा गामिनि सिख्लाखौनो फसायो आरो मा जाखो फाइलर गामिनि मोजां थांगोन दे थांगोन मा गामि नोंसोरनिया खोन्थाहरलाय फाइलर गामिनि नाम खोन्था नोंनिखौ बाक्सा मा गामि आंबो बाक्सानि बाक्सा बोरिमाखा ओमफ्राय गामिनि नामा तिन नं सिलाखुथि सिंग्रापारा खोन्थादो बाक्सा मा गामि मिथिनो लुगैबाय सिमला ए सिमला गोजाननिनो माथो सिमला ओमफ्राय बिदिनो गामि नामा मा नाम थाम्फै दोंसोयोलै थाम्फै अरजोब्बाय आंखौ माथो दानलाय सेसफोरखौलाय आइ फाइफा अरजोब्बायलै आंखौ जाला आं क्लास 10 आव फरायो फाइलर क्लास 10 आव क्लास 10 आवसो उन्दैथारालाय मैया बार्थडे थांखांबाय केकआ खांबाय मैया लाबोला नायबानो जागौमोन ना केक हानायखौ बावगारथारदो मा जाखो नायनि माबायदि आया माइ सेमेसबो हरला रावबो दे हरदो
आं जिनियाव फरायो ए नोंसोरनो आं खिथाखायो फाइलर आं जिनो फरायो ए मोजाङानो दे मेट्रिकआव बेसेबां पास जानाय खोन्थाहरलाय अननानै खोन्थाहरलाय आइमोन आइनो खोथिया बुगासिनो नायनो नामा नायनोबा खोन्थिगोन नुरा थांगोन आरो माला खोन्थिनो नायनोबा बेसेमोन पार्सेन्टेजआ एचएसएलसिनिया क्लास 10 आव फरायगोन आं दासो फाइलर दासो क्लास 10 माने एबारसो मेट्रिक होगोन आरो ना एबारसो मेट्रिक होगोन एबारसो क्लास 10 एबारसो मेट्रिक होगोन आङो लाइक शेयार खालामना हो दे बयनोबो फाइलर बयबो जइन जाथो सोर खमायबाय दे फाइलर मिनिनो ओंखारदों नामा आंखो मायाव इ सान्दुं गोसायाव सारा आङो माला प्रिति फाइलर आं नामा प्रिति नोंनियालाय नोंनि खोन्थानाय इसे मिनिदो ससिन र' प्रिति आं नामा प्रिति फाइलरनिया सानफुं ए नोंनिया सानफुं फाइलरनिया सानफुं नामा मा जाखो शेयार खालामना होनाय देनाय फाइलर बयबो जइन जाथो वाट्सएपफोराव नङाबा फेसबुकफोराव हेकार ओइ राकेश नो जित हेकार ओइ राकेश सोरो जित हेकार ओइ राकेश मायाव फाइलर मायाव एडमिशन ओइ जाम्बा आं दासो क्लास 10 आव फरायगासिनो माने मेट्रिक होथ'वाखै एबारसो होगोन एबार गैगोन ना गैलाबा जेट हेकार राकेश वान बिनानावसो आङो इनि जना दोङो नै नायनोबा अ फाइलर फाइलरानो लाजिबायलै आङो फाइलर आंनिसोलै सोर आंनिसो मा आंनिसो बुजि मोनासै माया आंनिसो फाइलर मुतु बैनाय फाइलर मुतु बैनाय जाबाय मुतु बैनाय नोलै माने आंखौ माबानानै बैनाय होनबाय आरो ना मुतुखौ दे फैदो मा जाखो दे कमेन्ट खालाम राकेश वान होनहरदोंमोन जेट हेकारा मायबा जाबाय गैला जेट हेकारा सोरमोनबा राकेश मोजां जेट हेकार मोजां राकेशनि बिनानावसो दे आङो राकेशआ जना दोङो नै खाथियावनो नै मुतुआ दे फाइलर फाइलर गेम गेलेयो नामा मुतुआ गेलेया आंसो गेलेनो आंनि एकाउन्टखौ नांगौ आइडि नाम्बारखौ फैबाय खायसे गारफैबाय आरो फ्रि फायार फाइलर फ्रि फायार
ทำอังนัดคนนี้ไอ้เขาลูกชิ้นอะไรลูก มาเกมเกลีนึง ไอ้เกี่ยนี่เกิดเลย Free Fire kena kena mah. เฮ้ย ID ko ไอ้ hor. เกี่ยเรา Taylor ID ko hor. ถึงของนุ่มไม่พ้นมาทุ่งนะ Ang bara gele bai thaya, bara gele nrenga ampai idino. ตามตัวตาม Horjagan mobile ada option ada dengan dia. Ang daun fully bate horgan karen dia mane. ชิ้นละบ้าที่เราขี้ยา Taylor joma gelegan. Zagan de gele nagan. Mobile a on jagrate. Da lain dia na. Sarsana dende mani ange. ข้าวหนูก็สักครั้งนะ ใช่คือทุกอย่างบ้าน Maza khu. นะบุ้งชินะตัวบอลเนี่ยนะ Mai jan bu mai mai. เชื่อเนอะ Mai ba deng walai de jan se. โอ้ Sana ย kan คุณลูก cin ชิ้น cin นั่ de. น Tang lai thang. เฮ้ย Bugri deng mun ko jan yo. เออแต่ เฮ้ย ใครดูใจไม่อยากซื้อเลยแม่ Ang ni gan ทุกคน ใครดูใจเชนเนี่ยมาชิดชินะเชนก็มี ไอ้กทัว maza khu rau be SMS ora kai. ลุงอะไรหน่อยเจ๊ให้เลยเชื่อ This เออตังกันฮอร์นเตอร์ message. ไอ้ทัดเชียว Aba net na kuma lai this message. เกี่ยเราเกี่ยเราไอ้คือเชื่อไปเชื่อไปเชื่อกันเชื่อไปเชื่อกันเชื่อกันเชื่อกันเชื่อกัน Oi na serba he oi ra guess. โอ้ยบุกระเชื่อบุกระเชื่อนะ Smiley มันไอ้เกิร์ที่จะไล่จับมันไอ้ skir ko di mau na ya. ไอ้ทำมันทัดไอ้คือเขาคือสิ He thang la ne. Security kama nong thang la ne non tas kan point sigan. Porai nai de mane. Admission la bai musul ko dau. Ma beu na pai ma ne man. ดังจริงแล้วกูปลานี้ Ne ra kes ke nai ne na ba hanor. La si de ne. Ang ka nai la ba kan thawar. Trau be sim sura bayang ji ba. Kabe na. Taylor. Simleo โอ้ pe ย sa. ปุ้ยในครัว Thang gan ro ning sa no thang gan lang pai. Mana so thang gan. Le ko hom na ไอ้ gan de. ที่จะเราบุเช่เบอร์รี่ที่จะเคยทำเธอ Hai se. Ga kro pe pe le. Ai thang. นังอ่ะ Ma ke de. คือเชี่ยที่บ้านไป Sa thang. ไอ้ Hi. ที่ Ko บ้าน di ที่เนี่ย des kan. Ra kes ke. คือไอ้โชว์ Kan gan na ba. Hi. Mitia gui la le le. Hu bu zu bai ne zeng. Nai ne na mai ke. Nai ne ba nor. La si de ba. Ang ba la si de. เย้ฉันรู้สมันเลยเป็นยังไง De comment kala be SMS kalam. De boy bekan tawar nai mama ang krisas ke ser boy bekan tawar. Ang ka nai de bare boy bekan tawar. เดี๋ยวนักข่าวรู้กันว่าชนะวันนักสันนายคือชนะวันนึง 숫자야 아가우나 저런 게 ข้าเชื่อเลย 다시 하지라고 당기고 Rau be hotla. 아 그러면 하자 하자 จากแรกขังใคร Nai be lo tha de comment bor la khasib dele mama ang krisas kan tawar de gasib. ไม่เคยไม่เคย Maza ke ui. 나도 잘해보는 다 하냐 จ้า 나도 많아요 De SMS kalam. 마이크로 숨기 마이크 Nenga bang kan silang ke. น้อยอ่ะเดี๋ยวเธอไหนอ่ะมึง Rau kam la le le. Sama pada. 하와이나 피자 하와이나 피자 เธอนึงอ่ะน่าเพื่อนจู 와 이거는 그래 그래 ใครเลยแล้วนั่งชิงกันนะโอ้เธอทำอะไร Bila rau bor lai ko. เชื่อไหมเชื่อไหมสายได้ไง 나 쓰고 하와이나 เอ้ยจะเตือนพี่อ่ะที่ไหนอ่ะนายอ่ะที่เจ้าหนุ่มกูรู้ไปหัดดิไม่ว่าน่ะกูรู้ไปหัดดิ 나자고 ไอ้ยงมันได้ช่วยมันจะนั่งไอ้ยง 얼마야 나 그래 잠깐만
ओंख्रि जाखो खोन्थानाय फाइलर मायाव थुनांगौ मायाव थुबाय लांगौमोनलै रिंगा फाइलार मा ओंख्रि जाखो खोन्थानाय फाइलर सासेल' नायबाय थाबाय साथामा गैला थांलायबाय रायगोन दिलै कमेन्ट हर ओंख्रि जानायबो खोन्थाहरा इदिबा बरिंथार मोनोलै आङो आयदाखौ बुथिखो रोंगोलै नङाबा फायथारा रावबो फाया 나가고 같이 보면 듣고는 कमेन्ट खालाम माबा SMS खालाम SMS खालाम SMS SMSबो खालामलालै माबा गैला जिर' जाबाय फाइलर मा खालामदो दोङो जनानै ओंखाम जाबायना जायाखै फाइलर खोन्थाहरनाय थाम्फै हरदोलै आंखो फुङाव हरजोब्बाय खोन्थाहराबो ओंख्रि जानायखौबो जनानै दोङो जनानै फेसबुकआव मा नाम फाइलर फेसबुकआव मा नाम गैया आंना प्रिति बर'बो ओमफ्राय प्रफाइलखौ सिनायगोन हाया प्रिति बर'नि अनेक फायना मा जाखो रावबो दे फाइलर माबायदि प्रफाइला बोरै खोन्थानो माबायदि खोन्थागोन दे माबा खोन्थानानै आंनिखौ प्रफाइला बोरैबा ओरै थानाय दोङोलै ओरै सिनायखागोन दे आंखौ दे बोना नायनाय सुसिन बर' गासैबो शेयार कमेन्ट खालामना होदो आंखौ सिनायखागोन दे नाय माबायदि नुदों सोराङा दानिया क्वालिटी कम होदों नै 100 होदों बायदि मीडिया 100 होदों 100 ल' सोराङा दानियावसो ना 100 होदों दे मा जाखो बाजोबो आं इदिबा बरिं मोनजोबो रावबो एखौबो सोंहरा बरिं मा जाखो गैला मायबा जाजोब्बाय थैजोब्बाय खोमा एखौबो हरला फाइलर आंनियाव रिकुवेस्ट हर दायो फाइलर बेस्टि नेमआ जागोन दे फाइलर बेस्टि ना नेमा बसुमतारी जागोन दे प्रफाइला ओमफ्राय नोंनिया माबायदि आं सिनायगोन हायाबा WhatsApp नाम्बार नांगोन नामा नांगौबा हरगोन इदि मान फाइलर इदिनो सेम प्रफाइला इदिनो सेम प्रफाइला फाइलर जागोन दे दायो बोगोन आङो एमबिबो गैला दिनै नायनो मोननाय नङा गाबोनफोरसो नायनांगोन
मा जाखो रावबो फैला रावबो एसेमेस हरला सानैना नोंदो सानो गरमानो लेबेलै सान्दुं गोसाथार एबार बोरै माइ गायगोन इमान सान्दुं गोसायाव गोसो सिन्था दोनलायबाय नामा ब्रिक्स थाङा नाथाय मा जाखो रावबो गैला माथो साथाम सासे फैलायबायमोन दे एसेमेस हर फाइलर माइ गायनो रोंगोना रोंगो रोंनाया गायखायो ओमफ्राय एबारसो सान्दुं गोसाखाय गिदो माने अखाबा गायगोन गोसोम जागोन दा गोसोम जाजानो गिलायो आरो मालाय माइ गायनो रोंगो मानो रोङा इलाय गामिनि सिख्ला जानानैलाय गामियारि सिख्लासोना गासिखौबो रोंगो होनलायबाय नामा मावनाय दांनायाव जेनखायानो देलै एसेमेस हर आंखौ सिरि सिरि थाबाय थानो बायो माबाया एख'बो सोंहरा गावसा फाइलर मुसुलपुर साइडनि नामा नों अ मुसुलपुर साइडनि अदालबारिखौसो आग' अदालबारि साइडनिनो आरो माने मुसुलपुर खाथि जायो जानायालाय मानो खोन्थाना फाइलर एचएस पास जाबा मुसुलपुराव एडमिसन लानो हागोन फाइलर एचएस पास जाबा मुसुलपुराव एडमिसन लानो हागोन र' फै आंखौसो होनदो माने आंखौसो होनदो आं इमान गोजानाव साइकेल सालायनो हागोन ना हायाबा खाथियावनो सिंग्रायाव लागोन खोमा र' ओमफ्राय नङाबा मुसुलपुराव थांनो गोसो थांगोनबो जानो हानाय बरमायाव थांनो गोसो अबे मोनसेयाव थांनो जादो दा पास जाग्रोथोसै गोसोआथ' इयावबो फरायनो दा पास जानायासो पास जानायनि बोर होबानो जाबाय आरो आंखौ फाइलर सिंग्रायाव आलासि दोङो जोंहा ए फाय होमबालाय सोरबा ओइ गथ' ट्राइब अफआ ओइ गथ' होनहरदो ट्राइब अफआ ओइ गथ' होनहरदो गोदोर मा सोरबा गथ' होनहरबायलै आंखौ गथ'सो नुबाय खोमा होनहरखादो ओइ गेदेर होनहरदो तार'फि दोनथार गोरा नामलै नामफोरानो इसनिया गैला रावबो एख'बो होनहरला सोंहरलाबो बबे थाबाय थानो खोमा आङो तारुफ अफ सोरनि इउटुब चेनेललै गथ' माबानि मुटु राकेशनि मुटुनि आदानि जायखिजाया आदानि जोंगामिन नामा गथ'खौ होनहरदों आंखौ फाइलर राकेश बैनाय होनहरबाय थादो मालाय मिथिखादोबा आंखौसो खोन्थादो दान रागा जोंनो माबा तारुफ अफा सोर राकेश मुटु बावगारदो इउटुब अनार साबस्क्राइब खालामखाबा साबस्क्राइब खालामना ला इलाइफ फैनायनि इउटुबनि अनार मुटुआ राकेशआ बेलेग टिक्ले फैनाय
खायसे गाबबाय थादोलैलाय गाबनायसो खोनादों आङो टर्फ अफ MCMLA राकेश ब्रह्म नामा नोंहालाय जाम्बा खासिनो लामाल' इदि थायो आरो माथोखौ बोरैबा खोनायो माथो मोगथाङाव रांखिनिनि खोनायो न' SMS खालामदो टर्फ अफ MCLA जाबालाय नामा फाइट खालामनांगो टर्फ अफ माबा सोरखो जाम्बा होनदो गथ' सोरखो जाम्बा होनदो गावखौनो होनदो साननो खोमायो जाम्बा गथ' नाखि संलाय टर्फ अफ नामा मोनबा नंगौना टर्फ अफ नाम्बारा हरदो नाम्बारा हरदो दे फेसबुक इनबक्सआव मोनगोन इयावलाय म खोन्थानो इयाव खोन्थानो हानाय नङाना माबा लाजोबगोन ना सोरबा सोरबा ओमफ्राय आं गामांगा फन हरबाय थादोसै आंखौ माथा गरम खालामबाय थादोसै फाइलराव नाम्बार हरदो नामा नाम्बार हरदो जाखायो फाइलर फेसबुकआव रिकुवेस्ट हर दायो जागोनलै जागोन मा होनदो टेनसन खालामनाङा हरगोन दे बयनोबो इयाव खोन्थानो हागौमोन ओमफ्राय इयाव खोन्थाजोबनो हायाना इयाव बोरैबा जायो आंखौ माइबा हरबाय थादोलै मा जाखो आदामोन फाइलरनि जिएफखौ खोन्थानाय अबेनि जिएफ दोङोबा खोन्थानाय अबेनि सानै बयफ्रेन्डआ बबेनि नोंना आंखौसो फाइलरा उल्था सोंबावदो नोंनि जिएफखौ खोन्थाग्रोलाय गैयालै फाइलर गैयालै गैयासो जागोन इमान माबायालागै फरायनानै 12 लागै फरायनानै आंनियाबो गैया आङो लाथ'वाखै लाथ'वाखै आङो लाथ'वाखै लाइभआवसो लाइभसो जाम्बिलायो लायाखै आं नोंखौनो नायबाय फाइलर लायाखै आं नोंखौनो नायबाय दं दे नायना ला एसे मोजाङैनो नायना ला नामा माथो खोनालायदो आयौ मामा खिथाबाय नायनो होमबालाय एख' नुवायो गावनि महरखौल' नुयो दे SMS हरलायदो माथो मा इदि खोनादों आं गाबनो ओंखारो फाइलार मार गरमलै गरम मायाव दङ न' सिङाव दङ ना बायहेरायाव दङ जों बायहेरायावसो दङ जनानै गलि खाथियाव माबायाव औवा खनायाव बार नांदो थान्दा थान्दानो न' सिङाव थाबाथाय गरम मोनखायो इदिनो आं हाला थाम्फै अरजोब्बाय आंखौ गोबाव गोबाव खोनादों दे SMS हरलायदो मा जाखो फाइलरनि एक्सफोरखौ खोन्थानाय सिगांनि गोसोथोनायफोरखौ मालाय जाद सोंलायनो ट्रफ अफ फाइलर लब जादो नामा जोंनि चिराङाव मेरला दं नांगो नामा आदै फाइलरासो मा बुङो मिथिया आरो फाइलरखौ लब जादो नामा होनहरदो चिराङाव दोङोनो चिरांनि खोमायो टर्फ अफआ
ट्रफल Ada mabung. फाइलरा मा बुङो इनो ट्रफलखौ Tarupi. ट्रफि ना मा आं नामखौनो मा टान होनखादों इनिखो नांलायलायदो दोखो खानिफुलै र' Tahu kalau taruh. Taruh. Dengan idam kang Martan mendeli Tarupi. Tarupi Tarupi. Tarupi Tarupi. Tarupi Tarupi. Tarupi apa? Orlali SMS Jin mau sebilah susun mana? Mau datang susun. Talang naik datang guys nih malah Tarupi. Tarupi Tarupi सोर दाखायदों नोंनि खाथियाव फोरोंबाय थादों फोरोंबाय थादों नामा मानसि इबो नायगासिनो आंनि लाइभ भिडिअ ओमफ्राय खोन्थागासिनो आरो फाइलार गोजानद्राय जायोलै आदै चिरांनिया आंखौ नांगौ नामा बाखाथिनिखाय बाक्सा खाथि जायो नालाय लालाय नांगौ इदिनो बाक्सानिया बाक्सा चिरांनिया चिरां बुलायलायथोसो सानैया दा ओइयाव ओरैनोसो होनदों आरोना माथोखौनो लाजिबाय आं मायबा जाजोब्बाय इसोरबो नायनानै थाबाय थाबाय मा जाखो गैला खासिदोबो खनरला बाबाय आङो फाइलर गरम मोनाखै नामा मोनाखै फाइलर माबासिनावसो मा होनो दंफाङाव इदि माबा औवा बार खोलो खोलोयावसो जना दोङो माने बार बारदोलै बारा गुदुं फैयो अबेबा अबेबा थान्दा फैयो गरमबो फैयो तारुपि दे जोंबो चिरांनि सिख्लाफोरखौ हरनो गोसो गैखाया जोंहालाय गोरों गोजोंखा मेट्रिकआवबो टप 1 सो चिरांना थै दे नाङा दे नोंसोरनो लाजोब चिरांनि OHS निया चिरांनिया ला चिरांनि लोगोफोर दोङो आंनावबो वाट्सएपआव सोंहरनांगोन र' दायो बाक्सानि सिख्ला लांगोन ना लाङा सोंहरगोन र' फाइलर बे फाइलरा होनदो OHS आव बाक्सायानो टप नोंगो इखोनो एक्सेसखौनो तारुप बाक्सानिया खामानि गैया जागोनसो खामानि गैया चिरांनियासो खामानि गैया चिरांनियासो OHSनियाव लान्था जालांलायदो फाइलर आदै अन्थाइनि दैया खामानि होयो ना होआ खामानि होआ माबाखौसो होनहरदो इयो दायो सोंहरगोन र' आङो दायो सोंगोन तारुप बाक्सानिया सानै साथाम लाग्रा माबा जाबाय चिरांनिया खारबाय माबा जाबायलै जाफिनबाय फाइलर हामालै आदै फाइलरा हामालै आदै होनहरबाय नामा चिरांनि लोगोफोरनाव सोंहरगोन र' आङो दायो बाक्सानिया सानै साथाम लाग्रासो जाबायलै
सिरिना साबो नागिर होनहरदो दानि जुगावलाय खानै खाथाम लाखायो रावखौबो बादा होनो हाया बाक्सानियानो जा चिरांनियानो जा रावबो बादा होखायानो बेफोर लानायाव गोसोसो मालाय सेंग्रा सिख्लानि इफोरो आंथ' लायाना आंथ' इमान इदि लाग्रा नङाना बेलेगा नंगौबाबो गाव होनाय मा बाक्सानि सिख्ला लाफेरदोंमोन नामा सानै साथाम लाजादोंमोन खोमा गाव ओंखायनो होनहरदो इयो जाहिन्दि इनि लायो तार'पा अ नोंबो बिदिबा सानै साथाम लायो नामा अ बुजिबाय आं दासो तार'पा होनदो लाया आङो सानै साथाम आं इमान इदि नङा दे फाइलरा मा होनदो नोंखौ लायो माने सानै साथाम नोंबो लायो नामा सानै साथाम होनहरदों आंखौ फाइलरा आं सानै साथाम लाफेराखै इदि माने सासेयानो गैया आरोना दा सिगां दंमोन चिरांनियाबो सानै साथाम लायो दे चिरांनिखौ मिथिबाय आङो चिरांनिबो लाफेरबायना आङो सेंग्राफोरा फाइलर इएक्सआ खैजोनसो जाखो साथाम जाबाय आरोना गोजान गोजाननिसो चिरांनिबो दंमोन नुलायाखै आरोना माने बिदिनो मबाइलावसो रायलायबाय थायो सिरिना बुट जावदों चिराङा बुहुद जावदों तार'पया बुहुद जावदो आरोना बाक्सानिखौ सानै साथाम लाग्रा होननानै चिरांनिया बेसेथ' खासेल' लायोलै नायगोन र' जोंबो मेट्रिकआव पास जानायखौ गाजा बेखौनो बारा गाजा आरो मेट्रिकआव पास जानायखौनो खालमासि नायनोसै खालमासि जोंनि दिनाव बेसे पास थाङो नायनोसै र' दै गुदुं गुदुं गानो नांला गथ' फिसाखौ दैया गुदुं जादों दे एसएमएस खालामलायदो मायबा जाजोबलायबाय तार'पि नोंसोर जा गोरलै गोरलैयावनो हाबा जायो साल्ला हमजागोन र' तार'पया इदि होनहरदो मायबा मालालाय गोरलै गोरलैयाव हाबा जानाय दे गावसोरनियासो नायो माबा बियारि इदिनो गथ' गोनांफोरानो खारसननानै खोनाबाय थायो चिरांनिफोरखौसो इउटुबाव जोंनि बाक्साखौ इमान जावना दे चिरांनिया जायगा लानासो जायगा जायोलै इफोरो जोंनिया बाक्सा बेलेग गामिना जोंनियाव बारा इदि जानो नागिरा आरोना सुसिन बर' बडि खोनथिहरदो नामा हामा मोननाङा दे आंबो आं गामा गानफ्लांबाय लाइभआव एबारसो फार्स्ट टाइम फैदो नालाय आङो सरि दे मायबा भुल होनफ्लांदोबा निमाहा बिखाबाय दे नोंसोरनियाव आङो तार'पि चिरां फिस बाक्सा फाय फरायनायाव हायोबा नोङा मानो इदि होनहरबाय थादो दे जेनेबा एबारसो थांनो खोमा नोंसोरनिया बाहाय ओइचएसआसो देरसिन ओइचएसखौ नायनाय मेट्रिकआ एबारनिफ्राय गैला एबारो ओइचएसआवसो जासिगोन फाइलरा रायलायदो आदै बेसे पारसेन्ट मोननाय नों फाइलरा होनहरदो आदै बेसे पारसेन्ट मोननाय नोंखो बेखौ सोंदों आंखौ सोङाखैना आंथ' मेट्रिकबो होखायाखै एबारसो साबा जाबाय माने साबा दे एसएमएस खालामदो मोजां मोनखायो तार'खौ मा भाय आं बुजियाखै बाक्सानि रावा मानो आलादा जेनेबा नोङो पारसेन्टखौ बेसेबां मोननाय होनना सोंदो नों मेट्रिक होनायबा होदो नामा बर'आव जौखोन्दो होनो आरोना इखौ बेसेबां पारसेन्ट होननानै होनबाय र' बुजि मोनखायो इंलिसखौ मानो बुजि मोना जानो इमान गोरोङानो बुजि मोननायाबो बोरै जानो दे चिरांनि इमान गोरोङानो बुजि मोनाबा बोरै जागोन चिरां गोरोङा
पारसेन्टल'खौनो बुजि मोनाखै इयो Siangnya. Ino ino gering ino. तारुफ तारुफ अफ 82 नो 82 बाक्सानिया रियेल माले रियेल राव रियेल राव बाक्सानिया रियेल राव होनहरदों yes yes फाइलार yes तारु ओपन मामोन तारु तारु ओपिनिया पारसेन्टआ 82 नो फाइलदा सोंदो तारु ओपि नोङा नोङा चिरांनियासो नोङालै जोंनि बाक्सानिया नोंगो जोंनिया सानजारि है बर'दोनो बर' मानो इदि नांलायबाय थायो नोंसोरो फाइलरा नकल लानानैसो 82 मोनदोलै आदै नों yes yes पालेरा थिगखौनो बुंदो 82 मोनदो नामा नकल लानानै Aksana real raw. बाक्सानिया रियेल राव होनखादो मालाय पाइलरानो नोंखागोन नालाय ओंखायनो दार' तारु ओपिनो रायलायदो तारु ओपि तारु ओपि नोंसोर सानजारि मानसि नामा रा सानजारिबो ओमफ्राय गलफेराबो गेजेरावनो मा जोंनि रावखौ बेलेग खोनायो नामा नोंसोरो जोंनि रावा लिरनायाव बाहायजायो जोंनि रावा लिरनायाव बाहायजायो फरायनायाव बाहायजायो फाइलर नोंसोर आदै माने बोरोन नामारा होनलायनाय बोरोनदोन नामा रा होनलायनाय बोरदोन namara होनलाय जेनेबा रा होननायखौ होनदोलै इयो रा होननाय नोङो खोमा बोरदोन खोमा आंनि SMS फरायनाया मायबा जाजोब्बायलै बाराबो रोङाना आदै नोंसोर आदै बोरदोन नामा रा होनलायनाय फाइलरा नरदा आरोना तारु ओपिखौ आखाइ रुबायजोब्बाय आंनिया नै ओंखाम जानांसिगोनलै दे फाइलर बर' बिजोङाव रा होननाय थाया आदै राइट फाइलार राइट तारुफि जों बोरदोन नङा रा माथ' खोन्थानाय देनाय तारुफि नोंगो रा होननाय मथे नोंगो आरोना नोंसोरो नोंसिना लिरनायाव बाहायजाया जोंनिया लिरनायाव बाहायजायो फरायनायावबो माबा जायो गनाय जायो नालाय तारुफि no ओइ वानफोरनो या मायबा जादों नै ओइ टुफोर तारुफि ओइ वानफोर होनहरदों वानफोर तारु ओपि जिखियानो जाया ओइ चिराङाव आलासि जानो थांगोन दे इसानियाव तारु ओपि लानियाव लांफाय तारु बेसे गोरों नायनि आरोना बाक्सा ओइ माबाया दारागाव बाक्सा गोलैयोना दारागाव बेरायनो फैयो इसोर आरो इखौ बाक्साखौनो इदि होनबावदो आरोना इसोरो दारागाव गरम बोथोराव इमान दुगैनो फैयो फोजोंसार बसुमतारी हाय होनहरदो फोजोंसार बसुमतारी हेल' तारु ओपि हाखाया आंजों रावबो तारु ओपि आरो हाखाया आंजों रावबो हायासो जागोन नकल लानासो पास जादों नामा मा फाइलरा होनदो नोंथारजों टिपसन लाजानो थां आलासिसो जानो थांगोन माने टिपसन लाजानो थाङा फोजोंसार बसुमतारी सोर दे नों आङो माबानि मुथुनि बिनानाव इनि माबायाव फैदो आरोना लाइफआव आं माबादो इनि इउटुब चेनेलाव मा होनगोनथाय नामा सोर दे नों होनदो फोजोंसार बसुमतारिया सोर दे नों टिउसन आंखौ फाइलरा टिउसन लाजानो थांनो होबायलै दा माबादो फोजोंसार बसुमतारी आखारि आंनि नामखौ होनबावलायोलै बोरैबा फोजोंआरिया नायदो नामा होमबा नांलायगासिनो चिरांदो बाक्सा
होनहरनायफोर जोंहा दा बाहाय चिरांदो बाक्सा रांलायगासिनो तारुफ अफि दारागावआव सैमायासो थाङो मुरख'आसो ओइ फैनाय र' नोंखौ नुगोन र' फैगोन ना फैबाय थानाङा दै फाइलरानो नोंसोरनावलाय गानो गैया माथो आदै पार्क गैयानो चिराङाव पार्क गैयानो चिरां हाग्रा गोजा नामा मानसिफोरा मानो इदि दे चिराङाव जेबो गैया दैबाना जाबाय थायो मैया दाख्लैबोसो जादों खोमा अखा खालि जोंनि बाक्सायाव इदि दैबाना जानो नागिरा बारा बाक्सायानो बेस्ट बाक्सा गारना आं जेराव थाङालै जै नामा खासिया मा खमायजोब्बाय नायनायफोरा तारु बुफे नामा नै गिबाय खोमालै इयो माबा फाइल दानदो सुकियाव फै जारौ लोगो हमना लांफाय आं थांमारगोन बेरायनो थांमार लुगैमारदो लोगो गैयाना सोरबा लांबा थांगोन खिन्थु सुकिया जोंनि खाथि जायो दे जोंनि जाफैबानो नोंसोर लांबा थांगोन मादो थांगोन फाइलर खोन्थाहर आंखौ जारौ होनदों ना आं आदा होननोसै खोमालै जारौ होनदों नालाय आदा होननोसै फाइलर दमनि जायगाखौ मिथिगो नामा मिथिगो फाइलर मिथिगौ फाइलर आदा होननाङा नामा होननाङा माथो होननांगौ होमबा खोन्थाहर रावबो गैलालै रावबो एखौबो हरला गिबाय खोमा खासेया माबाया तारुफिया गैला गिना खारबाय दमनि खाथि जायो जोंना दमनिया मुसुलपुरखिना मुसुलपुर खाथियावनो सिना थांफेराखै खोनाबाय आरोना जायगाखौ आं थांफेराखै मुसुलपुराव थांबाबो जों आदामोना थांफेरबाय तारु अफियानो लायबाय मोनाबिलि पार्कआव फै नों लांफाय थांगोन दे मानिया तारु अफि लांफाय फाइलर मुसलपुरनि गोजान जायो नोंसोरनिया ना जोंनिया थांनो मोननायानो बहानि जोंनियाबा खाथि जायो दसेनो मोनहैयो मुसुलपुर माबानानै आइखौ माबा खालामना लानांगौमोन रेकर्ड आंनो दायनांगौमोन दा आं लाइभ बानायखो माबा फाइलर मोनाबिलि पार्कआ माथो बाला गोरानाव दोङोनो माथो राइट आं नुवाखै मिथिया दोङो नामा मिथिया माबायासो तारु अफियासो मिथिगो खोन्थाहर तारु अफिया खोन्थाहरदो लायबाय बाला गोरानसो दोङो ना हाग्रासो दोङो मिथिया आं थांफेराखैबो इमान गोजान जायगायाव माबा चिरां बिजनि एखे नामा मोननै जायगाखौ माबा खेखेनि खाथियाव गोलैयो खोमा होमबा मायबा जाजोब्बाय गैला नोंदो सादां खोमा ना 15% मा होनो SMS हरलाबा आङो लाइभखौ दोनथ'नोसै नामा चार्ज गैला मालाबा फैफिनगोन आरोना दे खोन्थाहराबा आं मा होनो अफ खालामसै लाइभखौ दोनथ'नोसै आरोना बेखिनियावनो
माथो रावबो एखनला बाय र' दोनथ'नोसै नामा होनलाय रायजोफोरनो रावा एखौबो बुंहरला माथो रावबो माबा फाइल रानदो दे रिकुवेस्ट आं हरना दोन आं मबाइल चार्ज होनिसै औ दे होमबा बाय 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 गासैबो मायबाफोर होनफ्लांबायबा निमाहा हो दे चिरांनि आदैया सार फैया बारा रोंबाङाना आङो दासो फार्स्ट टाइम दे होमबा बाय फाइलर बाय माबायदि मोनजानाय